इउपिपिएल दोलोनिफ्राय इएम रन्जित बसुमतारी सारनि नेतृत्वआव एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय ज' लोगो नांनानै मोनसे टीमा भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ छत्तीसगढ़आव लोगो मोनदों। एनडिपि केसनि सोमोन्दै सावरायनायखौ बारे बबेबा चेनेलाव जावले बेखौनो बे होनाय नुनो मोनदों। बेनि सोमोन्दै बयबो अबगत। दा बेनि सोमोन्दै सावरायगोन। लोगोसे प्रमद बर' सारा जे बुंदों थांनाय 17 बोसोर हाग्रामा महिलारी बिथांनि नेतृत्वआव 17 बोसोर सासनावहाय साख्रिखौ घुस होनो हायिनि थाखाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मोनाखैमोन। बाथ्राया मा लाइनजों खारदों आरो रिहाबिलिटेसननि फैसाखौ होगोनैनो थामसासो जोबलायलांसै। नेक्स्ट 25 उनाव मा जायो काल को किसी ने नहीं देखा, काल किया होगा किसी को नहीं पता। बेनिखायनो माब्ला मावगोन बेखौसो रायजो राजाफ्रा बुंनो सानदों आरो नेनायनि प्रश्नआनो फैया बाव। उपेक्षा करार कुछ प्रश्न ना है। जिराय बे खम सम 3-4 मासनि गेजेराव बेखिनि खामानिखौ प्रमद बर' बिथां सारा माब्रै मावनो नागिरदों बाथ्राया बेसो फैगासिनो दं। दा खोथाया बेनो रिहाबिलिटेसननि फैसा बे अलरेडि फैखाबाय आरो एडिशनेल बाजेटआव बिथांमोननि माखासे सुजुग सुबिदा जायफोरा आन्दलनाव ओंखारनानै आइजेंनि जांख्रिथायाव ओंखारनानै जायफोरा आथिं आखाइ देहा नस्थ' जाबाय बिथांमोननि थाखाय जेबो बेबस्था लाखायाखै। लोगोसे रिहाबिलिटेसननि फैसा जिबादि प्रेस मुसाहारि एमसिएलए बिथां सारा फोरमायदों बेखौबो बिथांमोना होनो हाजोबासै। नाथाय मोनसे खोथाखौ प्रमद बर' सारा होनो राजि जादों जे फैगौ 26 जानुवारिनि उनाव बे खोथाखौ नोंथांमोना नायग्रोनानै लाग्रोदो ओमफ्राय कमेन्ट्स हरबानो जाबाय। एनडिपি रिहेबिलिटेशन आमार 600 অলপ মানে বেছি ৰৈ আছে। সেইখিনি কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইতিমধ্যে এপ্ৰুভেল দিছে। আমি আশা ৰাখিছোঁ 27 জানুৱাৰীৰ ভিতৰত তেখেতসকলক দিব পাৰিম। আৰু শ্বহীদসকলৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এপছুৰ শ্বহীদ, এনডিপিৰ শ্বহীদ, বিএলটিৰ শ্বহীদ যিবিলাক শ্বহীদৰ ক্ষেত্ৰতো আমি অসম চৰকাৰৰ লগত কথা পাতি আছোঁ আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া বহুত পজিটিভ। কিন্তু কিছুমান আমাৰ আগৰ এপ্ৰুভ হোৱা লিষ্টবিলাকত কিছুমান কেৰুণ আছিলে, এইবিলাক পুনৰ আজি ৰিভিউ কৰা চিন্তা চৰ্চা কৰা চলি আছে। গতিকে এই কামটোতো সফল হ'ম বুলি মই আশা ৰাখিছোঁ। কেছৰ কাৰণে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰৰ পৰা NIAক লিখা হৈছে বা ভাৰত চৰকাৰক যাতে যিবিলাক কেছ কনভিক্টেড নহয় বা হাইনেছ ক্ৰাইমৰ ভিতৰত যিবিলাক অলপমান উইথড্ৰ কৰিব পৰা নেচাৰৰ কেছ আছে এইবিলাক চব ৰিটাৰ্ণ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত কেন্দ্ৰ চৰকাৰৰ লিখা হৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে কেন্দ্ৰ চৰকাৰে বিবেচনা কৰি আছে। মই শেহতীয়া মানে কেইদিনমান আগতে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক লগ কৰিছোঁ, গৃহ সচিব ডাঙৰীয়াক লগ কৰিছোঁ, আমাৰ সজাতি দলে লগ কৰিছে। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইয়াৰ কাৰণে ফ্ৰিকুৱেণ্টলি কাম কৰি আছে। গতিকে এই কেছবিলাককো আমি কম সময়ৰ ভিতৰত উইথড্ৰ কৰিব পাৰিম বা সমাপ্ত কৰিব পাৰিম বুলি মই আশা ৰাখিছোঁ। ইতিমধ্যে এইটো চাই আছে আৰু এই কমপ্লেইণ্টৰ বহুতৰে বেচিছ নাই। সেইটো তেনেকুৱাই আশা কৰিছে কোনোবাই যে মোৰ নাম্বাৰটো বেছি। আচলতে ইয়াত তেখেতৰ কোনোবা এটাত ভাল আছে যদি কোনোবা এটাত বেয়া আছে। কাৰোবাৰ কোনোবা এক নম্বৰ বেছি থাকিব পাৰে, কিন্তু তাৰ বেলেগ দিশত চাবলৈ গ'লে কাৰিকুলাৰ এক্টিভিটি আছে, কিবা আছে। চ' এইবিলাক চব প্ৰচেছেদি কৰি আছোঁ আৰু মই প্ৰত্যেকটো বিষয়টো মই নিজে চাই আছোঁ। কাৰণ আগৰ সময়বিলাকত দুখীয়া ল'ৰা ছোৱালীবিলাকে ঘুচৰ কাৰণে চাকৰি ল'ব পৰা নাছিলে। আমি যিহেতু তেনেকুৱা শ্ৰেণীৰ পৰাই আহা, গতিকে আমাৰ সময়ত যাতে 99.9% ক্ষুদ্ধ হয় এইটো আমি লক্ষ্য ৰাখিছোঁ। स' नुनो मोनबाय नैबे जे अमित शाह नखर मन्त्रि बिथां सारखौ फेरेंगा सार लोगो हमनाय बेखौथ' सावरायखागोनखा मास्ट। लोगोसे जे बिथांमोना हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF 17 बोसोर सरकारखौ बुंदों बै समाव गथ'फ्रा रावबो थाखा फैसा होनो हायैनि नैबे थाखोनि ल' लेभेलनि सुबुंफ्रा साख्रि मोनाखैमोन होननानै। दा दिनै प्रमद बर' सारा घुस लाया माबा लाया, बे खोथाया घुस लानाय लायैनि थाखाय नङा।
खोथाया बेसेबां टार्म्स बिथांमोना सालायदों बेनिबो नङा। बाथ्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव बिपिएफ गभर्नमेन्टआव साबसे सुबुङा साख्रि मोनखो। 4 ग्रेड 3 ग्रेड बिटिसिआव साबसे सुबुंफ्रा साख्रि मोनखो। नाथाय दिनै प्रमद बर' सारनि नेतृत्वआव बिटिआर गभर्नमेन्टनि समावहाय बे 4 ग्रेड 3 ग्रेडनि साख्रि होनो हानाय क्षमताया बहा थांखो? 2-3 जोबसानसैयावसो 4 ग्रेडनि अरेल बायबा फरेस्ट गार्डनि माबा माबि 3 ग्रेडनि ओंखारहैदों, साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारदों। नाथाय बे खम समनि गेजेराव माबोरै एपइन्टमेन्ट होगोन प्रश्न बे फैयो। बेखौ नोंथांमोना खुद कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे मोनसे फेरेंगा सारनि दैदेननायाव मोनसे टिमा छत्तीसगढ़आव थांनानै नखर मन्थ्रिखौ लोगो हमहैदों। 64 जन जेलाव थानाय जियारनाब्ला सारजों लोगोसे बिथांमोननि गनायनि खोथा सावरायहैदों। रन्जन दैमारि सारखौ लाफानानै माखासे जायफोर खोथा सावरायदों केसनि खोथा आं एसे मोजां मोनदों। नाथाय बेसेबां फ्रुटफुल जायो, थांनाय समाव जेसेबां रायज्लायदोंमोन बेयो जोंनि थाखाय फ्रुटफुल जानानै फैयाखै। नाथाय नैबे बाराव दिस टाइम वी होप it will be fruitful for us, not only for individuals but also for all the Bodhs who are living in this lam area. बे lam ओनसोलावहाय जायफोर बर'फ्रा रायजो जानानै दं बेनि मोनसे आसा, मोनसे हप्स बियो नेनानै थागोन। दा बेनि सायाव जायफोरा प्रपार नलेज दं आरोबाव आंनो नलेज हरनो हागोन। एसेनोसै, थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।